स्रां स्रां लाइमोन हान्जानि बानजायनायाव खुंगा थामथि रंजालि बैसागु फोरबो फालिनाया थांनाय मैया गाहामैनो जोबलांबाय। क'क्राझार जिल्ला सालाकाथि ओनसोलनि सिङाव थानाय सातबिन्दो हरिगाव गामियाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेवलां गेलेग्रा फोथाराव थांनाय 28 एप्रिल खालाराव सानसेनि हाबाफारिजों समाज सिबियारि सुदु ब्रह्मनि दैदेननाय स्रां स्रां लाइमोन हान्जाया रंजालि बैसागु फोरबो फालियो। हाबाफारि बादियै फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय, जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावनाय, बैसागु मोसानाय बादायनाय लोगोसे बेलासि समाव गेवलां मेल हाबाफारि जानानै थाङो। बेजों लोगोसे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै मोनाबिलिनि हारिमु हाबाफारिबो लानाय जायो। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी, जर'खा आलासि महरै बाहागो लायो सालाकाथि गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि सर्बेश्वर ब्रह्म, लोगोसेनो आलासि महरै बाहागो लायो सालाकाथि दख'रा रंजालि बैसागु खुंफुं आफादनि प्रिपामय ब्रह्म, सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि गुरुसियाम ब्रह्म, सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जांगिला बसुमतारी आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा। दिनै जों ओनसोलनि गामियाव थाग्रा गासिबो जों आइ आफानिफ्राय मदद मोनदों। लोगोसे जोंनि ओनसोलनि बुद्धिजिबिनि जों बोसोन मोनदों। लोगोसे जोंनि एबसुनि सारमोननिफ्राय जों जथेस्थ' जोङो बोसोन मोनदों। लोगोसे जोंनि इउनियननि आनसलिकनि बायदि बायदि खामानिखौ बिसोरनिफ्राय जों बोसोन लानानै हाबाखौ बोरै सोलिनांगौ बोरै सोलिनाङा बोरै मावनांगौ बोरै दांनाङा जों बिसोरनिफ्राय बोसोन लानानै बे हाबाफारिखौ जों लानाय जायो। लोगोसे जोंनि आनसलिकआ जोबोद खस्थ' खालामदों। बिथां जोंना जांगिला ब्रह्म, बिथां दनेश सारमोनहा जोंनो ओरै खालामनांगौ ओरै खालामनांगौ होननानै जोंनो बोसोन होनानै जों बे हिसाबै जों खामानिखौ मावो। दा बेवहाय देग्लाय आरो होनाय जाबावदों बे बुरै बे फिसाला गैयि ओमफ्राय बोराय गैयि फिसाय गैयि बेफोरनो जों दिनै आर'नाइ गांफा मान होनानै दख'ना गांफा होनाय जादों 30 जन। दा बेनो आरोखि। रांखान्थियारि बिथिंखौ माबायदि सामलायनाय जायो नोंथाङा, जिहेतु नोंथाङा गोबां गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ गाव हारसिङैनो सामलायनायखौ नुनो मोनो? बेयो आं फिसा साख्रि मावो पावार ग्रिडआव। आं बेखौ बहुद गोजाननिफ्राय मावबाय थायो। बे बेथनखौ एफा दोननानै दोनथुमबाय थाखायो आरोखि। आंहा एथ' दिनाव एथ' बोसोराव आंहा मोनसे हाबाफारि दं। आं बेनिफ्रायनो बेथननिफ्रायनो एसे दोनबोखायो आरोखि। ओमफ्राय बे थिग टाइमाव आं बे खामानिखौ मावनाय जायो आरोखि। नोंथाङा मा उद्देश्य एबा मा थांखिजों नोंथाङा बेबायदि हाबाखौ मावबाय? जिहेतु नोंथाङा नोंथांनि न'खरखौ नायनो थाखायल' मोनसे फिसा साख्रि दं, बेनि अनगायैबो नोंथाङा ओनसोलनि रायजो राजाफोरनो माब्लाबा कम्बल होयो, माब्लाबा बायदि हाबाफारि खुंनानै थुलुंगाखां बा सांग्रांथियारि मेल आरो दिनै बैसागु नोंथाङा खुंफुंदों। मा थांखि दं नोंथाङा? आंहा ओनसोलनि गथ'फोरखौ, ओनसोलनि लाइमोनफोरखौ जौ जुवानिफ्राय, गाज्रि आखुनिफ्राय बेफोरखौ फोसाबनो थाखाय आंनाव जेबो रोंगौथि गैयाब्लाबो जेबो रोङाब्लाबो बे खामानिखौ आं मावनो मोजां मोनो। जों बेखौ जोंनि बे आनसलिकखौ लानानै सावरायदों, जों डिस्ट्रिक्टखौ लानानै सावरायदों। आं रोखोमखौ मावनानै सार मावजाना मावजाया, थारमाने मावनो हागोन जेबो नङा, जोंबो उनाव दङ, नोङो मावनो हागोन। दा बेखौ लानानै आंनाव जेबो उद्देश्य गैया। उद्देश्यआ बेनो आंथ' जाम्बा मानसिखा, खालि आं मोजां मोनो बेबायदि कालसारखौ नांथाबदों आरो बिदियाव खरसा खालामनो आङो जेबो आंहा हेंथा गैया। बेबायदियावबो खरसा खालामनानै नोंथांनि न'खरा सोलिनो हायो ने? आंथ' गोदो बिराद गोरिबखामोन। आं दा एसे गावखौ एथ' गिदिर फाउन्डेसन नङाबाबो एथ' गिदिर माबा नङाबाबो आङो बे जिनिसखौ आंनि माखासे जिनिसजों आं बे जिनिसखौ मावो आरोखि। नोंथाङा गोबां गोजोननाय मोनो नामा बेफोरबायदि मावनानै? आं बिदि मावनानै खोब मोजां मोनो। लोगोसे आइ आफानिफ्राय जोङो जोबोद अननाय मोनो। मावबाय थाथों, जोङो अराय जों खिथुआव दङ। माखासे जों बुद्धिनिफ्राय बेखौ बोसोनखौ मोनो आं। ओमफ्राय आंनाव बे उद्देश्यखौ आंहा जेबो रोंगौथि गैया। सारमोनानो मिथिगौ, नोंसोरनो मिथिगौ, आं लेखा फराय गैया, जेबो गैया। उद्देश्य सोंब्ला माने गुबुन बादि माबा माबि अबेबा बेबायदि आंनाव गोसो गैया। माबानो हाया। आंहा अलरेडि दंखायो, जोंहा आफाद दंखायो, जोंना एबसु दंखायो, जों एबसुजों नायनानै मावो, एबसुजों साननानै मावलायो, ज' हेफाजाब होयो। आं बेनो दं आरोखि। जोङो लोगोसे जोंनि बे
फुङाव जों हाबाफारि खालामदों खैफोद उरायनाय सान्थि गोजोननि लोगोसे जोंहा सोमला जोहोलाव सोमलानि बेखौ जों मान बावदों मोजाङै गाहामै न'खराव थांना थाथों होननानै जों बेखौ आर'ज गाबदों भगबानाव आरो सोरगोआव आलो गोजोन थाहैथों होननानै जों सोमला सारखौ जोङो गोसोजों बिखांदों। दा जोंहा हाबाफारिया जिल्ला क'क्राझार एबसुनि नेहाथारि मा नाममोनलाय गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी सारआ जोंनाव नुजाफैदों। आं बेवहाय खोब मोजां मोनदों। लोगोसे जोंनि ओनसोलनि बर' समाज बर' साहित्य सभा लोगोसे जोंनि ओनसोलनि बुद्धिजिबिखौ लानानै जों दिनै मोनसे फिसा गेवलां मेल लादों। बेवहाय जों बैसागुखौ खुंनानै मा जानो माखासे जोंनि बे दानि थासारिखौ लानानै दानि बे मोजां गाज्रि थासारि लानाय बे बोसोनखौ जों खोनासंनो उन्दै उन्दै गथ'फोरनो खोनासंनो थाखाय जों आलासि लिंबोदों। मोजां बुंलांबाय सारमोना। दा बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा गोसोआव लानानै गावखौ फाहामना थानांगोन, गावखौ मोजाङै सोलिनांगोन। दा गायनाय फुनाय दिन फैबाय, बैसोआवल' थाबाय थानानै जानाय नङा। गायनांगोन, हालेवनांगोन, मावनांगोन, दांनांगोन, जानांगोन। जाय जेखि खामानि मावा मावनांगोन। दा आं बेखौनो बुंबाय आरोखि। गिबियावनो साबायखर बावहरदों नोंथां खौरांगिरि साफ्रोमखौबो। नंगौ जोङो सांसां लाइमोन हान्जाया बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो देग्लायबो थामथि रंजालि बैसागु जों खुंफुंदों। जोंहा हाबाफारि बायदि फुंबिलियाव हान्जानिनो फिरफिला बिरहोनाय आरो गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ लोब्बा लाखिनानै गोदान बोसोरनि जों फिरफिला बिरहोदों। बे हाबाफारिखौ फिरफिलाखौ सालाकाथि दखरा एबसुनि लोगो आफादगिरि बिथां बिदा गेदेर खोमथा नार्जारि बिथाङा उरायहोलांदों। जोङो हाबाफारिखौ बिदिनो गोबां लानो हायाखैब्लाबो जोङो माखासे सम आरो थासारिखौ नायनानै जों बेबायदि फिसा फिसा हाबाफारिखौ लानाय जादों। जेरै गथ'फोरनि थाखाय माखासे गेलेमु आयदा दै बोरि बारनाय, बेजों लोगोसे हौवासाफोरनि थाखाय दावज्ला सौलायनाय आरो बिदिनो माखासे मोनथामसो बेफोरबायदि जोङो गेलेमु आयदाखौ जों लानाय जादों। आरो माखासे ओनसोलफोरखौ जोंहा अनेक फोसाबलांनांगौ दं हिसाबै बा जों लाइमोनफोरखौ जोंहा फोरोंलांनांगौ दं हिसाबै बा जोंहा सोलायनाय लाबोनांगौ दं हिसाबै जोङो गेवलां मेल लानाय जादों। बे उद्देश्ययैनो जोंहा बे गेवलां मेलावहाय गाहाय आलासि महरै क'क्राझार जिल्ला एबसुनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि बिथाङा बाहागो लानानै हयथ' हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामदों। आरो जर'खा आलासि महरै ओनसोलनिनो सासे साननो हनो गोरों मेलेमजिबि सार मोनसे समनि सालाकाथि गुदि बर' थुनलाइ आफादनि भारत आफादगिरि सर्बेस्वर ब्रह्म सार बिथाङा बाहागो लाफैनानै जोंनि गेजेराव माखासे गोनां बाथ्राजों बिबुंथि लाखिलांदों। आरो बिदिनो ओनसोलनि गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों। आरो जों हाबाफारि बायदि दा हारिमु मोनाबिलियावहाय जोंजोंनो हांख्रायजानाय लेखायै सफैगोन सोरजिसुमा बैसुमुतियारि बिथाङा सासे देंखोगिरि हिसाबै जों बिथांखौ मोननो हादों। आरो बेसेखिनियावनो बे गासिबो बिनि गुदियाव सोरनि बिहोमा दं होनोब्ला आंनि साखाथियावनो दं। हयथ' माने बिथां बे ओनसोलाव जोनोम जानाया बा मोननो हानाया जोबोद खाफालनि खोथा। बुंनो थाङोब्ला बिथाङानो गावनि बेसेन गोसा गोलोमदैनि थैखौ माने दै खालामनानै बिथाङा माखासे गावनि मोननाय खामायनाय रांखौनो एसे बोख्लायनानै बा दोननानै बिथाङा बेबायदि माखासे मिजिं रनसायनानै बेबायदि मोजां हाबाफारि लाबोबाय थादों। थिग बिदिनो दिनै बिथाङा बेबायदि हाबाफारिखौ लानो हादों। आरो फैगौ समावबो बिथाङा बेबायदिनो माखासे मोजां हाबाफारिखौ लालांगोन। आरो जों बिथांजोंनो थाफानानै बिथांनि दहाय लानानै जोङो बिथांजों बेबायदि हाबा मावलांनो मोनबाय थागोन होननानै जों आसा